नै गाइसफोर नाखौ नाय नै मारै दैया मावबाय दोङो नाय मबाइलाव फिसा नुयो दिसन मागुरनाया बोरै सिंगि ना दङलै नै मागुरना फिसाथार दैयानोथ' समाव दलद थाया नाय फाग्लासो ना ओंखायनो एखे नायना फैनि खायसौ दं नामालै डेन्जारसो हो मा नायना फैदो अमा फैदो हे अमा फैजोबदों अमा फैदो नै अमानि आगान गोजा इफोर सब अमानि आगान बा दैया रानजोब्बाय जों खानै फैयावनो फायथ्राखैमोन ना फिसा थिगैनो जादों मानैसो बा अबस्था गैयै खालामखाबाय दाउबो साना हामदो दैयाव बाप गैया ना हाँ माछी है बहुत बोर्ड है पूरा सूख गया पानी लानांगौमोन नोङो डाइरेक्ट लाखानांगौमोन मायाव बैयाव बोनानै है खालामजोब्बाय थेवबो र' खननि र' एंखरिफोरखौ खननि र' एंखरफोरखौला दमासियाव गारनाङा फिसाफोरखौ जाखाजोबसिगोन होनबाबो जों मोनजोबनाय नङा गिदिर फैयाखै माथो बेलेगना फैयाखैमोन मासे बारबोदोंमोनलै खुब होननानै है खारजोब्बायना फिसाफ्रा बा जि सयतान एंखावरिया सिंगिनासो फैदो नै सिंगिना हो सिंगिना हो सिंगिना मोनगोन दै जानो बाजौ हाब्रुआव सिंगिना मोनगोन नों दानि एंखावरि माबानाया खरसा फैयाखैमोन न' खारबाय बेनो गलांफिनदोंमोन होनबा हमफिनबाय आं बे माबानाय फार्स्टआव दुसमिना मावजि ना गोजा दोननाय खरसा फैनाय दं थारमाने दैयानो खनसे दलद थाखाया नै खि फै एबार दाउब' गाखोजोबखाबाय न' गोरि नासोलै इफोरो गोरि नासो होनदो इफोरो ओइनो फायदो इखि ओइ नांथारदो जे मोनसे पूरा सूख गया पानी सूख गया पूरा अंदर बहुत कीचड़ है ये कैसे करते हैं एक बार मारा नहीं बुझाना है
गोरि नाल' एकदम गोरि ना दुसुमि ना नैफ्राव फिसा फिसा नायनो नै औ बेफोरो गब्लं आमखिमोनलै Ay, di sini. Hah? Oh, iki kota. Beफोरो कि बम खानाय मबाइलाव फिसा नुयो दिसन मागुरनाया बोरै सिंगि ना दंलै नै मागुरना फिसाथार फोरानगोनसो जों बेफोरखौ फोरानगोनसो मावजि नालाय बेफोर मावजि नानै बुस्थुखौसो गिनांगोन ना बाला सिंगिखौ गोखाम जागोन नामा ओरैनोबा Menjadi? Hah? Menjadi. Esa kigar nih. डाइरेक्ट संख्रिजों सुबा Oh, sungkutu sakna suka nih belum? हाब्रु खालामनांगोन होनालै Sungkutu suka parah mana? दाख्लै मोनांनाया Sani bibura kan juga. गोरिनायाव दङ र' थैयो संख्रिजों माबानांगोन बस्था गैया जाखाबाय ना खि बुरजा फ्रिज गिदिर